जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो मिजिंथिदों नैबे 2025 नि जिथु ख्रिस्टमासआ जानानै थांबाय बयबो गाजा गोमजायै खुंबाय आरो बै ख्रिस्टमासआव जिसु ख्रिस्टखौ गोबाङै खुलुमबाय आरो लोगोसे गोसोआव आरो जिउआव मोनसे सोलायनाय आरो आशीर्बादखौ लानानै दं एबा बै आशीर्बादखौ मोनबाय होननानै मिजिंथिदों आरो लोगोसेनो फैबाय थानाय जि बोसोर गोदान दङ बै बोसोर गोदाननि मोजां गोजोन हामग्लायनायखौ साफ्रोम नायगिरि नोंथांमोननो बावहरदों जेरै 2025आव मोजाङै इसोरा साफ्रोमखौबो दैदेनबाय बेबायदिनो 2026आव साफ्रोमखौबो दैदेनगोन होननानै मिजिंथिदों अनजाग्रा नायगिरिफोर दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों इसोरनि बेबायदि मोनसे बोसोनखौ लानानै फैदों जि बोसोना जोंखौ मोनसे गोदान लामाथिं लानानै थांगोन जेरावहाय जोङो नुगोन जेरावहाय जोङो नायगोन जे 2026आव मा जानो थांगासिनो दङ 2026आ नोंथांनि थाखाय बेसेबां आशीर्बादनि सान आरो एबा आशीर्बादनि बोसोर जागोन आरो बेसेबां गिथावना जागोन बेखौ जोङो नायगोन दा बेयावहाय जोबनायसिम आंजों लोगोसे थागोन जेन मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ रोखायै जों जानो हागोन अनजाग्रा नायगिरिफोर दान्दिसे सम आं नोंथांमोनखौ गोसोखांहोफिननो हास्थायदों जे 2025 मायथाइया माबायदि जानानै थांखो बेखौ इसे आङो सामारि खालामनानै होनो नागिरदों दिनै बुहुमाव मा जाथायफोर जानानै थांखो गोबां गिदिर जाथायफोर जानानै थांबाय जायफोरा रादाबफोरखौ नायगासिनो दङ नोंथांमोना अलरेडि मोनथिदों आरो दाबो सोलिगासिनो दङ गोबां जायगाफ्राव गोबां गिथावना जाथायफोर जागासिनो दङ दा बैफोर जाथायफोरखौ नोंथांमोननो खनसे बुंनानै होनो हास्थायफिनदों अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोना मोनथिगौना रुस आरो इउक्रेननि गेजेराव मोनसे दावहाया सोलिगासिनो दङ जि दावहायाव गोबां खहा जादों गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जागासिनो दङ रोजा सुबुंफोरा थैगासिनो दङ आरो बे दावहाया 2022 मायथाइनिफ्राय लानानै दिनैसिम सोलिगासिनो दङ नैथियाव जोङो मोननो हागोन एबा सोलिगासिनो दङ बे जाहैबाय इजराइल आरो फिलिस्टाइननि गेजेराव वेस्ट एसिया बेयावहाय दावहाया सोलिगासिनो दङ जेराव गोबां सुबुंफोरा खहा जाबाय जेब्ला नोंथांमोना रादाब नायदोंमोन बै समाव अलरेडि मोनगासिनो दङ आरो दासिमबो बे दावहाया सोलिगासिनो दङ बे दावहायाव गोबां सुबुंफोरा जिउ खहा जादों गोबां न' बांफोरा जोब्बाय गोबां जुनारफोरा थैबाय थामथियाव दङ येमेननि सिभिल वार येमेननि सिङाव येमेन हादरनि सिङाव मोनसे सिभिल वार जादों आरो बे सिभिल वारा दासिमबो सोलिगासिनो दङ सरकार आरो सुबुंफोरनि गेजेराव दावहा जागासिनो दङ जि दावहायाव गोबां सुबुंफोरा थैनो गोनां जादों एबा गोबां सुबुंफोरा थैबाय ब्रैथियाव दङ सुदाननि सिभिल वार जि सिभिल वाराव सरकारनि मोनसे हान्जा आरो मोनसे पाब्लिक हान्जा बेबायदि मोनसे बेयावहाय गोबां दावहा जागासिनो दङ आरो बे दावहायाव गोबां सुबुंफोरा जिउ नागारनो गोनां जाबाय थैबाय आरो लोगोसे गोबांफोरा न'खौ नागारनो गोनां जादों आरो लोगोसेयैनो बेयाव गोबां जानायनि आंखाल जादों जानायनि आंखाल जानायनि थाखाय गोबां सुबुंफोरा जिउ गोमानो गोनां जादों बेबायदि गोबां मोनसे दुखुनांथाव जाथाया सोलिगासिनो दङ सुदाननि मोनसे सिभिल वार आरो बेनि उनाव दङ बाथियाव बेनि उनाव म्यानमार सिभिल कनफ्लिक्ट वारखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो बे जाहैबाय म्यानमाराव सोलिगासिनो दङ म्यानमार जि सरकार दङ सरकारजों लोगोसे आरो लोगोसेनो जि सुबुंफोर दङ बे सुबुंफोरनि गेजेराव दावहा जागासिनो दङ आरो बे दावहायावबो गोबां सुबुंफोरा थैबाय आरो लोगोसेनो गोबां खहा बेबायदि सोलिगासिनो दङ दथियाव दङ डिआर कंग कनफ्लिक्ट जेरावहाय M23 बिद्र'हि जि हान्जा दङ बे हान्जाया सरकारजों लोगोसे मोनसे दावहायाव दङ आरो दावहा सोलिगासिनो दङ बेयावबो गोबां सुबुंफोरनि जिउ खहा एबा गोबां सुबुंफोरा थैबाय आरो बेयाव गोजोननाय गैयै जानानै दङ सान्थिया गोमानानै दङ आरो बेनि उनाव दङ स्निथियाव थाइलेण्ड आरो कम्बोडिया बर्डार क्लास जानाय बर्डारखौ लानानै गावनि हादोरखौ लानानै मोनसे सेनाफोरनि गेजेराव गोबां दावहाफोरा सोलिगासिनो दङ बेनि उनाव दाइनथियाव दङ आफगानिस्तान पाकिस्ताननि संघर्ष जानाय आफगानिस्तान पाकिस्ताननि जिथु बर्डार क्लास दङ बे क्लासेस जानाय बर्डारखौ लानानै हादोरखौ लानानै जि सेनाफोरनि गेजेराव दावहा जाबाय थायो बेबायदि मोनसे दावहाफोरा सोलिगासिनो दङ जेराव गोबां सेनाफोरनि जिउ खहा जागासिनो दं बेनि अनगायैबो बुहुमाव गोबां जायगायावनो दावहाफोरा सोलिगासिनो दङ बेफोर जाहैबाय गासै दावहानि बाथ्रा दायो मिथिंगायारि बाथ्राफोरखौ आं बुंनानै नोंथांमोनखौ गोसोखांहोफिननो हास्थायदों जेरावहाय 2025आव बुहुमाव माबायदि मिथिंगाया मानसिफोरखौ सिथारग्लुंदोंमोन बेखौबो गोसोखांहोनो हास्थायदों अनजाग्रा नायगिरिफोर 2025नि 28 मार्चआव म्यानमाराव 7.7 गोहोनि बांग्रिं फैदोंमोन जाय बांग्रिंआव गासै 5452 सुबुङा थैदोंमोन आरो बे बांग्रिंआ थाइलेण्ड चाइना आरो भियेटनामाव गोहोम खोख्लैदोंमोन बेयावबो गोबां खहाफोर जादोंमोन
नैथियाव दङ जुननिफ्राय लानानै सेप्तेम्बरसिम 2025नि पाकिस्तानाव आरो लोगोसे पाकिस्तानजों लोगोसे भारतनि सिङावबो माखासे जायगायाव ओनसोलाव गोहोम खोख्लैदोंमोन। बे जाहैबाय गिदिर दैबाना, जि दैबानायाव 1037 सुबुंफोरा जिउ हगारदोंमोन आरो लोगोसे गोबां खहा जादोंमोन। आरो बिनि उनाव 2025नि 14 आगस्टआव जोंनि भारतआवनो जम्मु आरो काश्मीराव जि मोनसे क्लाउड बार्स्ट जाथाय जानानै थांबाय, जायनि जाहोनाव गोबां दै फैदोंमोन, गोबां अखा फैदोंमोन आरो बै अखा फैनायाव दैबाना जादोंमोन आरो बेयाव प्राय 68 सुबुंफोरा जिउ गोमादोंमोन। बिनि उनाव 26 नभेम्बरनिफ्राय लानानै डिसेम्बरनि 4सिम 2025नि बेयावहाय ओरैबायदि बार, अखा आरो लोगोसे गिदिंनाय बार बे फैनायजों 647 सुबुंफोरा श्रीलंकायाव थैदों आरो लोगोसेनो भारतनि खोला ओनसोलनि माखासे जायगाफ्रावबो बे गोहोमा गोग्लैदों। अनजाग्रा नायगिरिफोर, दा बुहुमनि जिथु सिटुएशन दङ, बै बुहुमनि सिटुएशना मोजां नङा। बुहुमनि जिथु थासारि दङ, बे थासारिया मोजां नङा। मोनफ्रोमबो साइडआव जेब्ला जोङो गावनि मेगनखौ बेखेवनानै नायहरगोन, जोंनि मेडियानि गेजेरजों, जोंनि गियाननि गेजेरजों, साननो हानाय मोन्दांथिनि गेजेरजों जेब्ला जोङो बिजिरगोन, जे जोङो जेरावबो नुनो मोनगोन जेरावबो सान्थिया गोमानानै दङ, असान्थियानो असान्थि, जेरावबो दावहा जागासिनो दङ, मोनफ्रोमबो हादरफोराव नांज्लाय खमज्लाय जागासिनो दङ, माबा मोनसे नङा माबा मोनसे, माबा मोनसे नङा माबा मोनसे जेंनायाव दङ, असान्थि जानानै दङ, दावहाफोर जानानै दङ, मिथिंगायारि जेंनाफोरा गोबांनिख्रुइ गोबां बांबोगासिनो दङ। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरिफोर, बेफोर मानो जागासिनो दङ? बेफोर जाहैबाय गासै जानायनि जि जाहोन दङ, बे जाहोननि बाइबेल सिरि नोंथांमोननो मोनसे दिन्थिनानै होनो नागिरदों। बेनो जाबाय माथाइनि 24 बालाब 6 आरो 7 सिरि। नोंसोरो खाथियाव आरो गोजानाव रोन नांनायफोर खोनाब्लाबो उसाव बादाव दाजा, बेफोरो जानो नांखागौ, अब्लाबो जोबनाय समा जायाखै। मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिनि जेंना, मोनसे रायजोआ गुबुन रायजोनि जेंना सिखांगोन, जायगा जायगा बांग्रिं मावनाय आरो आंखाल जागोन। नायगिरि नोंथांमोन, दिनै बुहुमनि थासारिया बेबायदि नङाना, जेरावहाय इसोरा बुंदोंमोन जे बांग्रिं जागोन, दावहा जागोन, हारिजों हारि एना एनि जागोन होननानै जिथु बुंनाय बाथ्रा, दिनै बुहुमा बे नङाले। जोंनि मेगनखौ जोङो जेब्ला बुहुम फारसे नायहरगोन, जों बेफोर गासै जाथायफोरखौ नुगोन आरो बियो सोलिगासिनो दङ। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, बेफोर गासै जाथायफोरा मानो जागासिनो दङ? बेफोर गासै जाथाय जानायफोरा दिनै माबा मोनसे एक्सिडेन्ट जानानै जानाय जाथाय नङा, हरखाबै जाब्रबनाय जाथाय नङा। अनजाग्रा नायगिरिफोर, नाथाय बाइबेला जोंनो मोनसे आलादा बाथ्रा बुंनानै दोनदों, जायखौ आं नोंथांमोननो दायो फरायनानै होनो हास्थायदों। बे जाहैबाय 2 तिमथिनि 3 बालाब 1 सिरि। बे बाथ्राखौ गोसोआव ला, जोबनाय समफोराव गोब्राबथार सम सफैगोन। येस अनजाग्रा नायगिरिफोर, बे जाहैबाय जोबनाय समनि, जोबनाय बोथोरनि मोनसे इंगितफोर, जेखौ जोङो 2025 मायथाइयाव नुनो मोनदों। जि जाथायफोरखौ 2025 मायथाइयाव जोङो नुदों, बे जाहैबाय गोबां गोब्राब समफोर, बांग्रिं, दावहा नांनाय, आंखाल जानाय, दैबाना जानाय, बायदि रोखोमनि सैहोनायफोरा जों सुबुं माहारिनि सायाव बुहुमाव फैदों आरो बे जाहैबाय गोब्राब सम, जोबनाय समाव गोब्राब सम फैगोन होननानै बुंदों आरो बे जाहैबाय 2025 मायथाइयाव जोङो गोबांखौनो नुनो मोनदों। नाथाय अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरिफोर, बेफोर गासै जाथायफोरा, बेफोर गासै बाथ्राफोरा जोंखौ सिगिनायनि थाखाय नङा। बे बाथ्राखौ जों गोसोआव लानो नांगौ। जि जाथायफोरा जादों, जि घटनाफोरा जागासिनो दङ, बे घटना जानायफोरा, जाथाय जानायफोरा जोंखौ सिगिनो थाखाय जायाखै, नाथाय बे जाहैबाय मोनसे इसोरनि हांख्रायनायनि मोनसे बाथ्रा। मानोना इसोरा जोंखौ बैफोरबायदिखौ दिन्थिनायनि गेजेरजों जोंखौ सिगिनो थाखाय खालामाखै, नाथाय बे जाहैबाय जोंखौ हांख्रायनो थाखाय आरो बे जाहैबाय जोंखौ सांग्रां खालामनो थाखायसो। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ लुकासनि 21 बालाब 28 सिरियाव ओरैहाय बुंदोंमोन, जेब्ला बेफोर जाथाया जाजेनो अब्ला नोंसोरो सिखांनानै नायदाव, मानोना नोंसोर बासायजागोननि समा खाथिसै। प्रेज द लर्ड। बे जाहैबाय जोंनि बासायजागोना खाथिसै। जेब्ला जोङो बेफोर गासै जाथायफोरखौ नुगोन, जेब्ला जोङो बेफोर जाथायफोरखौ खोनागोन, अब्लाना जोङो रंजादो। प्रेज द लर्ड। इसोरखौ बाख्नायदो, मानोना जोंनि बासायजानायनि समा खाथिसै। अनजाग्रा नायगिरिफोर, बोसोर गोदान फैनाया जोंनि थाखाय गोबां मोजांनि बाथ्रा। येस अनजाग्राफोर, बोसोर गोदान फैनाया जोंनि थाखाय गोबां मोजांनि बाथ्रा, मानोना जोंनि आयुआ सुंबाय।
येस अनजाग्रा नायगिरिफोर, जोंनि आयुआ सुंबाय, जों आगानसे आरोबाव खाथि जाबावबाय इसोरजों सहैगोननि, सोरगोराइयाव मोनहैगोननि जों आरोबाव आगानसे खाथियाव सफैबाय। बेनि थाखाय जोङो गोबां रंजानांगौ आरो बे जिसु ख्रिस्टखौ बाख्नायनांगौ आरो बे जिसु ख्रिस्टखौ खुलुमनो नांगौ। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरिफोर, बोसोर गोदाना जाहैबाय मोनसे उनदाहा खालामनायनि सम आरो मोनसे थामथिम खालामनायनि सम, जेरावहाय इसोरनि बोसोन मार्कुसनि 7:15 सिरिया ओरैहाय बुङो, फसंखानाय समा सफैबाय आरो इसोरनि रायजोआ खाथि जाबाय। गाव गावनि पापफोरनिफ्राय गोसो फाफिनदो आरो गाहाम रादाबखौ फोथायदो। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसाफोर, 2026 फैनाय लोगो लोगोनो 2025 मायथाइनि केलेन्डारा सोलायजागोन। बे केबल केलेन्डार सोलायनायनि सम नङा। गोबां मानसिफोरा सानो केलेन्डारखौल' सोलायनोसै, 2025 मायथाइया बारलांबाय, 2026 मायथाइनि केलेन्डार सोब्लानो गोदान बोसोर जाबाय होननानै गोबाङा सानो। नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर, बे जोंनि थाखाय नङा, बे सोलायनाय नङा। नाथाय जोंनि सोलायनाया जाहैबाय गोसोनि सोलायनाय, पश्चाताप, उनदाहा खालामनाय। मानोना जोङो जोबनाय बोथोर फारसे दङ। जोंनि जिउआ आगानसे ख्रिस्टनि फारसे सहैगोनाव आरोबाव जों खाथि जासिनबावबाय। बेयावखाय जोङो उनदाहा खालामनांगोन, मानोना जोंनि मानसिनि आखल आखुफोरा जोंखौ हमथानो हागौ। अनजाग्रा नायगिरिफोर, जि समाव नुहुनि समाव दैबाना जादोंमोन, बै दैबाना जानाय समाव मानसिनि आखल आखुफोरा इसोरनि बेरेखायै थांजोबबायमोन, जायनि जाहोनाव इसोरा गासै सुबुं माहारिफोरखौ फोजोबनो गोनां जादोंमोन। सदम आरो गमराखौ मानो फोजोबनो गोनां जादोंमोन? सदम आरो गमरानि मानसिफ्राबो इसोरनि नुनायाव गाज्रि जाजोबबायमोन, जायनि जाहोनाव बै नोगोरखौ सावनानै फोजोबनो गोनां जादों। बेफोर मानो जादों? बे जाहैबाय गासैबो सुबुं माहारिनि आखलफोरा गाज्रि जानायनि थाखाय। दा बै गाज्रि आखलफोरा जों सुबुंनियाव जुदि दङब्ला, जों मानसिनियाव जुदि थायोब्ला जोंखौ हमथागोन। बेनिखायनो 2026 मायथाइया सफैनायनि सिगांनो जोङो उनदाहा खालामनि आरो जोङो थामथिम खालामनि, तैयारि जानि, जेन जोङो सानसे बै जिसु ख्रिस्टखौ लोगो हमगोन। जि समाव जिसु ख्रिस्टआ जोंखौ लांनो फैगोन, बै समाव जों जेन जिसु ख्रिस्टजों लोगोसे जों जेन थांफानो हायो। अनजाग्रा नायगिरिफोर, 2025आ थांसिगोन, जों केलेन्डारल' सोलायनि, 2026 फैसिगोन, गोदान केलेन्डार लागोन। बेल' नङा, बे जाहैबाय जोंनि मोदोमनिसो। नाथाय आत्मानि थाखाय जोङो जोंनि जिउखौ सोलायनो नांगोन, जोंनि आखल आखुखौ सोलायनो नांगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, बुहुमा गोबां गिथावना जाबोगासिनो दङ। बुहुमाव गोबां रोखोमनि जाथायफोरा सोलिगासिनो दङ। बेफोर गासै जाथाय जानायफोरा जों मोनथिनो मोनदों जोबनाय बोथोरा खाथि जाबाय। जिसु ख्रिस्टनि फैनाय समा खाथिनिख्रुइ खाथि जाबोगासिनो दङ। 2026 फैबाय, खाथिसिनाव जों सफैबावबाय। दा बेयावखाय सांग्रां जादो, सिरि मोनदो आरो जिउआव सोलायनायखौ लादो आरो फोरबोखौ लोगो हमदो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, 2026आबो साफ्रोमबो नायगिरिफोरनि थाखाय मोनसे आशीर्बादनि बोसोर जाथोंसै, बेखौनो मिजिंथिनानै आंनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'बाय। थेंक इउ।